गासै थासारिखौ नुनानै जा फिल खालामदों बे जाबाय बेयावहाय बिराद गिदिर मोनसे षड़यन्त्र दङ बादि नुदों खारन बे हायाव जोंनि रायजो राजाफ्रा 2007 मायथाइनि सिगांनिफ्रायनो दङ 2007 मायथाइयाव कामरुपनि डिसिआनो बिथांमोनखौहाय मियादि फाट्टा दिहुनना लानो थाखाय बिथोन होदों बेनि उनाव बिथांमोना जेब्ला मियादि फाट्टा लानो थाखाय अफिसाव अफिशियेलि एप्लाइ खालामो बिनि जायगायाव मियादि हा होनायनि सोलाय बिनि उननि बोसोराव 2008 मायथाइयावहाय बेखौ वाटार बडिज एक्ट मोनसे बानायनानै आसाम एसेम्ब्लिया बेखौ वेटलेन्ड हिसाबै डिक्लेयार होयो तो बेखौ खालामदोंब्ला सोरखारा जुदि बेखौहाय वेटलेन्ड डिक्लेयार होनोमोनब्ला बा वाटार बडिजनि एक्टनि सिङाव लांनोमोनब्ला बेयाव थानाय मानसिफोरखौहाय गुबुन जायगायाव लांनो नांगौमोन बेखौ मानो खालामाखै आरो बै समनिफ्राय मानो दासिम 15 बोसोर मानो थानो होखो जुदि बेखौ वाटार बडिजखौनो 2008 आवनो जुदि एक्ट खालामखाबायब्ला बेयाव मानसि थानो मोनलियाबा अब्ला मानो बिनि रायजो राजाखौ मानो 15 बोसोर थानो होखो बेनि गेजेराव जों नुदों जे 2014 आवबो बेयावहाय एविक्शन जानाय अब्लाबो बे साखाथियाव थानाय जेसेबां गिदिर गिदिर न'फोर गिदिर गिदिर मानसिनि बिल्डिंफोर बेफोरखौहाय हटेलफोर जेखौबो एविक्ट खालामाखैमोन बेयावबो उन्दै उन्दै मानसिफोरनि दुखिया गरिब बिदि साधारन रायजो राजानि न'फोरखौ एविक्ट खालामनाय दाबो बेयाव जि नुदों जे दिनै बर' रायजो राजा थानाय बा जोंनि बे आसामनि थागिबिफोर थानाय माखासे हाखौ 100 मिटार जिथु बिथांमोना एविक्ट खालामनाय होनदों बेयावथ' गुबुन जायगायावथ' बेखिनि खालामाखै बेयावहाय गिदिर गिदिर टाटानि दङ बहाबा मा होनना बुङो बेखौ बद्रुद्दिन आजमलनि बिल्डिं गिदिर गिदिर दङ बेनिफ्राय जयन्त मल्ल बरुवा मोनबादिनि दङ जिन्जियार हटेल दाबो गसंनानै दङ बेफोरबादिखौ जेबो आखाइ होआलासेनो जोंनि साधारन रायजो राजा थानायखौ कुनु प्रायर नटिस होआलासेनो बेबादि जिखिनि इनाय खालामदों बेखौ जोङो बर' वुमेन जास्टिस फरामनिफ्राय जोङो निन्दा खालामो आरो बेखौ जों मालाबाबो गनायनानै लानो हाया खारन सोरखारा जुदि बेखौ खालामनो होदोंब्ला सोरखारखौ सोर दायो सोरखारखौ मानसियासो दायो आरो सोरखारा मेसिन नङा जे गावनो फैनानै मेसिना फैनानै बेयाव बिथांमोननि न'फोरखौहाय बिदि सिफाय फैगोन स' मानसिया इन्सट्राक्सन होदोंब्ला एटलिस्ट मानबतानि खाथिराव बिथांमोननो सम होनानै बेखौहाय खालामनो हायोमोन किन्तु मानबतानि खाथिराव सम होयोब्लाबो जि होयोब्लाबो मोनसे खोथाखौ सोरखारा खालामथारनांगोन जिहेतु बिथांमोना बेयावहाय बहुत बोसोरनिफ्राय दङ मियादि खालामनो थांनाय समावसो बे हाखौ सरकारा लाब्रबदों बेयावहाय बिथांमोननो गुबुन जायगायाव हा होथारनो नांगोन आरो बेनो जोंनि जेब्लायबो बुंनो गोनां डिमान्ड जागोन